महात्मा गान्धी सेवा आश्रमनि मावबादा आरो सावराय जथुमायाव बिटिआरनि इएम दावबायसा बर'। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि श्रीमन्त शंकरदेव डिमाकुसि सत्रआव सानसेनि हाबाफारिजों महात्मा गान्धी सेवा आश्रमनि मावबादा आरो सावराय जथुमाया जानानै थाङो। बे जथुमायाव बिटिआरनि इएम दावबायसा बर'आ बाहागो लाना महात्मा गान्धी सेवा आश्रमनि सायाव खौरांगिरिनो फोरमायनाय राव। महात्मा गान्धी सेवा आश्रम बिथांमोना मोनसे गोरिब ओनसोलाव खामानि मावग्रा मोनसे खन्था आरो बिथांमोना जोंनि भेरगाव समस्तिनि 7टा भिसिडिसिआव 7खान गामिखौ बिथांमोना सायख'दों आरो बे 7खान गामियाव बिथांमोना रांखान्थि सोलोंथाइ देहा सामाजिक गासिबो बिथिङाव जौगाहोनायनि थाखाय खामानि मावनो फैदों। आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों आरो बे महात्मा गान्धी सेवा आश्रमखौ फोनांजाबना होदों क'क्राझार लकसभा समस्तिनि बारग' एमपि हिराचरनिया बिथांखौबो आङो साबायखर जासिदों आरो मिजिंथिदों आङो जोंनि बे गोग्लैसोनाय बे भेरगाव समस्तिनि बे 7खान भिसिडिसिनि 7खान गामि बिनि रायजो राजाफोरा बे महात्मा गान्धी सेवा आश्रमनि जि बिथांखि लानाय बे बिथांखिजों बा बे बिथांखिनि गेजेरजों बिथांमोना खाबु मोनगोन आरो बिथांमोननि जि गोग्लैसोनाय माखासे बिथिं बेयो जौगाखांगोन आं बेखौ मिजिंथिदों। महात्मा गान्धी सेवा आश्रमनि जि थांखि बिथांखि बेफोरखौ मावफुंनायाव मायबाफोर बेंकनिफ्राय माबाफोर मदद महात्मा गान्धी सेवा आश्रम बिथांमोनखौ गुबुन गुबुन संस्थाफोरा CSR फान्ड होयो आरो बेबायदिनो नैबे जोंनि ओनसोलाव मावनो नागिरनाय बिथांखिनि सायाव HDFC बेंकआ बिथांमोननो CSR फान्ड होदो आरो बे बेंकनि CSR फान्डजोंनो जोंनि ओनसोलाव खामानि मावनो नागिरदों।